माने लगायनानैसो हखायो जाहैबाय डाइरेक्टनो ओमफ्राय बिथनफ्रा बेसेबांथो मोनो दालाय ओरैबायदि लस जाबायलै लोगोफोर ओरैहाय दा आङो बे बास स्टपआव दंफैयो बे बास स्टपनिफ्राय माइसुर थाङो आरो आं माइसुर बासावसो गाखोनानै थांनांसिगोन आं बेयाव मानो थांनो नागिरदों मानोना बे आंनि स्किन एनार्जिया जोबोद बारा जाबाय बेनिखायनो आङो बिनि एक्सट्रा खालामनो थाखाय बेयाव थांनो नागिरदों आरो माने बेखौहाय स्किन डक्टरजों नायजानोहाय बैयावहाय सासे जोंनि डिस्ट्रिक्टनिनो मानसि दं बिथाङा मोजां डक्टर दं होननानै लेंहरनायलाय आं बेयावनो थांनो नागिरदों आरो दा आङो माइसुर बासाव गाखोनानै थांनांसिगोन ओमफ्राय चिरां पाटना होननाय बास स्टपआव आङो ओंखारनांगौ आरो दा बेनो लोगोफोर आरो होजों सहैनानै नुगोन आंखौहाय सोर लांनो फैयो नोंथांमोना नुगोन नायलांबाय था भिडिअखौ बास स्टपनि नामाखौ नायस्लाबाखिसै आङो मा मोनथाय लाइन मा बास दं नै जोबनो गैयै बासआबो मोनखाबाय लोगोफोर जिरायबाय आङो बासावहाय 220 थाखा लायो चिरां पाटना बास स्टपसिम होजों सहैनानै नोंथांमोनजों लोगो हमफिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो बबेयाव थाङो आरो सोरनाव थाहैयो बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन ओरैबायदि लस जाबायलै लोगोफोर ओरैहाय सेस इउटुबनि माइक ओमफ्राय स्टेन्ड बासाव थांफाजोब्बाय आरो माने दोनथ'नानै ओरैबायदि थैनो बायदि बावबाय आङो माइकआ ओरैनो 1900 थाखा लाखायो आयौ ओमफ्राय हल्डारा 300 थाखा माबाया स्टेन्डआ ओमफ्राय इसिबां लस जाबायना दिनैहाय दा आङो बेयावहाय दङ नै बायदि बायदि नमुनाफोर दङ ओमफ्राय ओरै थांबाय जाहैबाय माइसुर बैयाव बासफोर दङ चिरां पाटना बहा दङ दा लस जाबाय लोगोफोर नै 2000 लस जाबाय आङो दिनैहाय माइकआ थांखाबाय माइकबो मबाइल स्टेन्डबो थांखाबाय बासावहाय गैया थैनो बायदि बावबाय आं सेसखा पुलिसफ्रा हमा रेलवे गामिया आदानि रुमाव थांथांनायसैनो दा सफैबाय जाहैबाय आङो जे थांखियाव फैदों बेयावहाय आरो नोंथांमोना नुखाबाय आङो बिजिखौबो डाइरेक्ट सुजाना फैखाबाय ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायदो ओरैबायदि मोजां ओमफ्राय रावआला हले मोजां खोनानायलै दै माबायाव दोनथ'नानैहाय बासाव दोनथ'नानै जा बावदोंलै आयो मबाइल हल्डार माइक थांफाजोब्बाय मोननैजोंहाय 2100 थाखा 2100 थाखा दा बिसिनि माबायावहाय दंफैयो आङो नै बेयावहाय बैयाव दङ जाहैबाय बाजैमोन बिसोरो बेयावनो थायो दा नुगोन नोंथांमोना र' दिन्थिगोन आं नै माथो दै दंगौलाय बे अट'मेटिक थाङो नामा गावनो ए र' नायनि बेयाव खामानि मावो जाहैबाय बिसोरो अन्थाइ क्रेसार माथो ए बेखौ क्रेसार होननानै ओमफ्राय बेनि बाला अन्थाइया बोरैथो गलाङो बेजों गलाङो नामा बे फिथाजों ओमफ्राय मैथो बुथुमहैयो मैथो बुथुमहैयो ए बेनिफ्राय ओरै बोखोलांबावो ए माने लगायनानैसो हखायो जाहैबाय डाइरेक्टनो ए माने बैयाव मिहि खालामनानैबो लगायनानै फैजोबो जाहैबाय बाला अन्थाइ बे थिंखियाव मा ओरैहाय गोलैफैबाय ओरै बोखोबाय बे सिङाव हाबनानै लगायहैबाय आरोखि ओमफ्राय हौरै गहैफिनलायबाय आला खाथिया हौरैनिफ्राय फैयो नामा बैयावहाय ओमफ्राय बिनिफ्राय गारियाव डाइरेक्ट हरनो नामा ए गारियाबो हाबना थाखायो ए ओमफ्राय बेलाय रिजेक्ट जानायनि माथो अन्थाइयाबो बेनिफ्राय बहनजोबो बे हाजोनिफ्राय मा ए स्टार्ट खालामनायगोन नामा बाजै जाहैबाय नै बेसे गोबाव थाखोलै बाजैनायावलाय 6 बोसोर जाबाय 6 बोसोर आयौ
केजि ओमफ्राय बिथनफ्रा बेसेबांथो मोनो दालाय 20,000 सासेनि खामानिना आलदा ए खामानिना 1,000 मोनगोन 20,000 ओरैनो बे डिउटिनाय ओरैनो जागोनबा ए हौले हौले ए बै गोजौना जेबो नङा ओरै मोनसे दं ओरै मोनसे दं गोसोसो ओमफ्राय बेथना आलदा जाहैबाय औ ओमफ्राय 20,000 आलदा औ बिदि मेचिनखौ आंबो सालायखांबायलै बा बेयाव कन्ट्रला बेयाव गोजा जाहैबाय आं सानफ्रामबो मोसाबाय थाग्राया बावनो माखासे ए आरो उखुन्दै गहैगोन महाय उखुन्दै गहैग्रोगोन लाइन फैयाखैदां बेयाव नायदो मा मा कन्ट्रल दासो फैबाय लायनानै बेखौनो चार्ज जाना थानांगौ ना बाव मेप बायदिबो दंलायो नै बेटारिबो दंखायो आरो ने बैयाव बैनिफ्रायसो बेटारि ए गिदिंहैबाय हनै स्पिड गिदिङो नायलाय बिनिफ्राय बोखोलां जाहैबाय अन्थाइखौहाय ओमफ्राय बेयाव लगायो अट'मेटिकलि गारियाव दबखं बाय अट'मेटिक लगाय थानांबाय बासकेरा दै गाना ए बैयो बुंलानो अट'मेटिक गेवहैयो गामि बायदि माइ गायजोबो हनै बेजोंहाय जायगायाबो ओरै थान्दासिनलै गुसु मोनफैदों आं जायगाखौ ओरैहाय हाग्रानि दाउराइ बिराद दङ नायनोब्ला दिन्थिगोन र' नोंथांमोनहाय ओरैहाय माइ गायजोबो हनै गोथां गोजानो माइ गायनायनि होद माइ थांफानायखौसो हामजायासैलां गोसोआ सुखुहांबाय थाबाय माइ थांफानाया अट'मेटिक लखबफैखायोना बेयावहाय बा आला खाथ्रा द्राम जाहैबाय इयो सिमेन्ट लगायनाय नायदो गुदाम बायदिबा दङ नै